हीरे मोती वाह मैं ना चाहूँ क्या बात है तो चाहूँ संगम तेरा सैया खुश ना बढ़िया बढ़िया हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल आनन अफिसियेल यूट्यूब चैनल बयखौबो बरायनाय थाबाय आंनि सान गोरलै मिउजिक भिडिअ 60k भिउ जाबाय ओमफ्राय 1k साबस्क्राइबबो बारबाय स' ओंखायनो आं मोनसे पार्टि लाखिदों स' नायलांबाय था दिनैनो बे पार्टि सेलिब्रेट खालामनायखौ स' नै लोगोफोरा जोंनि मिउजिक भिडिअ बानायनायाव जाय दंमोन बेखौ आं देखायलांनोसै बे दङ दिबिकन थान्दै ओमफ्राय बिथिं जोङो लोगो सासे गुकुल बर' नै जोंना एक्ट्रिसआ मौसुमि नुवाखैनो माथो माइबारनि एक्ट्रिसआ मौसुमि बर' ओमफ्राय बे बहुत मिउजिक भिडिअआवनो मेकआपबो खालामदोंमोन बाट एसे नुवाखै बायथिं फैनायालाय हेलो बेनो मौसुमि बर'आ एक्ट्रिसआ बे जोंनि माइबारिनि भाइरेल जानाय ओमफ्राय स' नायलांबाय था जोंनिया मा दङ नाय पार्टिया पिज्जा दङ पिज्जा ओमफ्राय फिसा मोनसे केक हागोन बेयाव मिडल राबा राबाबो बिथांनि बर' बुंदों मिक्स दा गोदानै आनन्द अफिसियेल इउटुब चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालाम मानोना बे गोदान चेनेल आरो मोजां बेयाव कन्टेन्ट फैगोन ब्लग फैगोन अफिसियेल भिडिअफोरा फैगोन नैबे सान गोरलै जिरिगाबो नियावनो रिलिज जाबाय स' बिनिनो नैबे स्मल पार्टि खालामदों 2k जाबाय 2k खौ 20k खालामनांगौ स' बयनिबो आखायाव दोङो स' सापर्ट खालाम थेंक इउ भिडिअबो जाबाय साबस्क्राइबबो खालामदो स' बिदिनो अननाय होबाय थाबानो जाबाय बयबो नायबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय गोरोन्थियाथ' जाखायो बे फार्स्ट टाइममोन नालाय ओमफ्राय बिनिसाय आरो मोजां खालामनो नेक्स्ट टाइमाव आसा खालामो हागोन होननानै नोंसोरनि सापर्ट थायोबा स' माबाफोर गोरोन्थि जाबा निमाहा बिनाय थाबाय थेंक इउ केक खानो नागिरबाय ठीक है कोई बात नहीं खत्म दे हादो क्या बोलेगा अभी ऐसे कुछ ठीक ही है नाइस टू सी यू फर्स्ट एक्सपीरियंस सिगरेट भी खिलाएगा बिथांनि चेनेलखौ माने लिंकआव होगासिनो दङ नोंथांमोना नायनानै आरो यस आनसै जों जानोसै आरो जों सासे दंबावो पिज्जा को कर लो ठंडा हो जाएगा ना छोटा सा टुकड़ा हाँ थैंक यू बढ़िया काटेगा ब्रो केक ना काट देना कौन सा ये करना नै बिथाङा पिज्जा जागासिनो पार्टी आं जुजालि बाटे या मोजां ना जानो सुपर बरिया नै बारा मोजां नुवा आथिं खोमसि ना ओइ मिदुला जागासिनो स' आंबो नै जागासिनो पिज्जा माबायदि नांगोन याम्मी सानो गवाखै हेनेबे चलो भाई What type of it is? जोंनि पार्टिया प्राय जोब्बायनो
So dayo isri se enjoy खालामगोन activity नायनि बिसोरनि activity फोरखौ so नायलां नोंसोरो आं देखायगोन आं माने केमेरामेन आरो दै बेखौनो रोजाबगोन रेडि बिगन मोजां रोजाबगोन Siang baik nama. Hello guys, dayo partiya एसे जोबहांबाय दा बिथाङा मेथाइजों एसे रोजाबगोन बिथांखौ रोजाबनो थाखाय खावलायबाय लोगोफोर माने थेंक इउ सो माच आनन्द आदा बिथांनि चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामदो स' दिनै पार्टि जोब्बाय नालाय ओरैनो जानो थांबाल' जाया साबस्क्राइबबो खालामनो थिगानो बुंदों दे जागोन दे ओमफ्राय दोंसे हिन्दी मेथाइ ससे खोनासंगोन लाइक कमेन्ट शेयार खालाम पकरनो होनोङो ना बे जाबाय फानि मुमेन्ट दे yes this is fine okay दायो मेथाइ खनदो नोंसोरना हिन्दी मेथाइ दसे ओके मैं रंग सर्वतों का तू मीठे घाट का पानी मैं रंग सर्वतों का तू मीठे घाट का पानी मुझे खुद में खोल दे तो मेरे यार बात बन जानी रंग सर्वतों का तू मीठे घाट का पानी मैं रंग सर्वतों का तू मीठे घाट का पानी मैंने तो धीरे से नींदों के धागे से बांधा है ख्वाब को तेरे मैं ना जहाँ चाहूँ ना आसमां चाहूँ आजा किसे मैं तू मेरे तू रंग चाहतों का मैं जैसे कोई नादानी तू रंग चाहतों का मैं जैसे कोई नादानी ओके गाइस थैंक यू very nice दा बुan आंथ' खाया नोंबो रोजाबग्रा एसे मोननैसो लाइन गुनगुलायना हा आं माबानि सायो रायजोफोर बे सुर गैयि आतसा सुर गैयि सायो आङो सुर गैयिबाबो जायोब्रा थला दा रायजोफोरा मा मोनगोन ना होमबा जोंना नै डेन्सार दङ देन्सारा मोसानो होबाय मोनसे डेन्स लिरिकेल खालामनो बेनो नामा खालामनो रोजाब नों गान रोजाबनो ओमफ्राय मौसुमि जोंनि एक्ट्रिसा जेबो खालामला आं जेबो खालामा मिदुल गाननि थाखाय दं गावनि মই কি গান গাম वाव क्या बात है संगम तेरा सैया হইছে না বঢ়িয়া বঢ়িয়া হৈছে 100% ইমানতে সুন্দৰ এতিয়া ৰিভিউখন কৈছো মই কি গান গাম যেতিয়াই মই গান গাম বুলি ভাবোঁ ঘৰৰ পৰা কিছুমান কথা ভাবি আহোঁ যেতিয়া স্পৰ্টত আহি যাওঁ তেতিয়া মানে পাহৰোঁ এই কথাটো একচুৱেলি সকলোৱে সেনেকৈ প্ৰায় কমন হৈ যায় যেতিয়া আমি ভাবি আহোঁ বহুতৰে হয় আহি পোৱাৰ পিছত মানে গোটেইখিনি কথা ভাবি পাহৰি যোৱা হয় যে কি ক'ম কি নক'ম চ' এতিয়া দিমাগত অহা নাই চ' সেইকাৰণে মই কি গান গাম কি গান গাম কৈছোঁ কেনেকৈ আছিল এইটো গাব কি গাব जीना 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 पूरा गुलाम आई तेरी सुनरिया लहराई जीना जीना पूरा गुलाम आई तेरी सुनरिया लहराई So sweet voice. তাৰপিছত কেনেকৈ আছিল লিৰিক্স প্ৰব্লেম আছে আচ্ছা আচ্ছা ধন্যবাদ থাকিল মৃদুলদা তাৰপিছত ঠাণ্ডি গাব মইতো আগতে কৈ ল'লা না গাইছ মানে মোৰতো সুৰ নহয় এক্টিং কৰিব নেকি এক্টিং এক্টিংটো এতিয়া নকৰোঁ না এইটো ঠাণ্ডি আপোনাৰ মহল নাই নেকি এতিয়া মই Yes. মই এতিয়া এক্টিঙে কৰি আছো ন Kami di kamu guys, tayo. Emotional.
এটা খরচ যাও নাকি হ্যাঁ So दिनैनि पार्टिया इसिनियाव जोब्बाय so बोरै मोनखो एसे बुंना होदो Thank you so much. Thank you. Ananda. जोबोद मोजां जाबाय माने फाइनाल समाव बिदि सेबथा नोगोद जाबाय बिराद मोजां मोनदों पिज्जा जाना बिराद मोजां So thank you बयबो फैनो थाखाय एसेनोसै दिनैनि ब्लगा so बोरै नांखो कमेन्ट खालाम लाइक साबस्क्राइब थैंक यू হাঁহি ধেমালিৰ মাজেৰে আজিৰ এই অনুষ্ঠানটো আমি সমাপ্ত কৰিবলৈ ওলাইছোঁ গতিকে আপোনালোক সকলোৱে আনন্দ অফিচিয়েল ইউটিউব চেনেলটোক ছাবস্ক্ৰাইব কৰিব শ্বেয়াৰ কৰিব লাইক কৰিব কমেণ্ট কৰিব প্লিজ ডোন্ট ফৰগেট টু ছাবস্ক্ৰাইব